kaham tei sobani sibai tini belai ke jorani bisingo jora nangkuk mani bisingo jorani kok eke o jorago borok rok wan sok lagi palma yang tomani jora tei o jorago TPF no tigi sini ha hoda loko jotona TPF no tigi kebang ma bekawo wan sokui tongmani songgui tongmani sengui tongmani jorago TPF tini tipra hasteni joto sini hani besarokni thanigo je lukurokni khawa asaimani sinani musukmani sengani musukmani sanani musukmani honnani musukmani bebakni answer ba bebakni kokthai kok bokrino srai srai khlaigai nirokni beskango tubui phanyani bagai sengtini central committee ni meeting ni bisingtei je decision najakmani abono sengtamo lukurokni bisingo saklaibani ma phaikha पहिलानो सिनि तिनिनि साख्लाय मंगनि एजेंडा नंबर 1 नंखांखै निरक जतनो साइमानो TPF 2014-30 जून नि सिमि आसायगै हा सिनि के सासन सिनि मांगनाय हनै चैलेंज खाइ फैमानि इलीगल वोटर्स नि अगेंस्ट चैलेंज खाइ फैमानि इलीगल वोटर्स नि अगेंस्ट NRC कोर्ट का फाइल खाइ फैमानि वोट बॉयकॉट खाइ फैमानि तिनि 7 इयर्स रनिंग तिनि ओ 7 इयर्स रनिंग को फाइगै TPF ni upcoming EDC election no tigi sini tamu role sini tamu bhumika ngai sini tamu activities ngai abono tigi seng tini joto lukurong ni thani o srai srai khanya ni bagine tini ni press meet ge poila na ang muito khlai ronai TPF ni ideology TPF ni motto our land our rights ha sini ke sason chini mangnai sanai mai ang khangke segri nyanai TPF ni na harmang TPF ni motto और जागाव जों नुकजाखा TPF नि आइडियोलॉजी स्राय स्राय खायगि नुकजागो डिटेक्ट डिलीट डिपोर्ट ऑल इलीगल इमाइग्रेंट्स फ्रॉम त्रिपुरा इंडिया एज पर इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल 6 1948 19 जुलाई अबनि तयै चबा खाइ तमनि तिनि 7 इयर्स रनिंग आ जागाव TPF बार सागो सुप्रीम कोर्ट केस हियरिंग सिनि पेंडिंग ताबकबो कोरोना वायरस पायानि बागै सिनि फाइनल हियरिंग जे 18 मार्च तंगमनि NRC नि आबो कसाजा NRC हाई कैसा कठोर केस नेशनल इशू अब कोनो इंडिविजुअल पर्सनल इशू या अब कैसा नेशनल इशू आ नेशनल इशू कठोर केस रंगनो फिजिकल हियरिंग नि बागै पेंडिंग गो तंगो जागु तामनि बागै के ताबो पेंडेमिक लॉकडाउन नि गाइड दो आबनि बागै पेंडेमिक नि लॉकडाउन जेफ्रु खुलकनाय आप्रबो फिजिकल हियरिंग सुप्रीम कोर्ट ऑर्डर खायनाय ओंखायनो सिनि केस फायनाय ताबक अबिसिंगो जोंनुखा EDC election no tigi जों TPF नि बखाक्तै निरक बार नुखा जे थांनाय 2017 मे 17 तारिख मे गोनो मियाद पायै कताल गवर्नमेंट फॉर्म आसक सकंगानि तंगमनि फियाबा कोरोना वायरस नि बमुतै स्टेट गवर्नमेंट आबनो ऑफ खायगै जिके रावना आसक रखा ते एक्सटेंड खायगै से आफ्टर 6 month अब हाइख्लायगै बरा एक्सटेंड खायि तंगमनि बनो TPF कोर्ट फाइल खलायखा डिमांड खलायखा मूवमेंट खलायखा पेंडेमिक नि जरावो लॉ नि ब्ला ब्ला रेस्ट्रिक्शन कबां मा तमनि जरावो फनो पॉलिटिकल राइट्स कॉन्स्टिट्यूशनल राइट्स वायलेशन खायजा तमनि अगेंस्ट जों सबा खायगै बुबा ग्रानो EDC नि नायकल फां कैसा बुबा ग्रानि बुमंतै बुबा ग्रानो कमिटी गठन खायगै बनो आरो चेयरमैनशिप रगै जे इलेक्शन या साक जरातै बुबा ग्रानि लीडरशिप EDC नि नायकल फां रदि नैसों डिमांड खलायखा दाबि खलायखा किंतु गवर्नमेंट आबनो नकेसं 17 मेगोनो कताल खलायगै EDC कताल संसारजोंना तंगमनि जागावो संसार जाकियानि बागैनो जों बुबाग्राना आरो चंगुइ जे लॉकडाउन तंसा बुबाग्रानि नायकल फांबाय EDC नो नायकल फां चंगदि हनै आंदोलन खलायखा फियाबा गवर्नमेंट बनो गसेया गवर्नमेंट बनो एक्सेप्ट खलाया इवन नॉट ओनली गवर्नमेंट सिनी ती प्रास्थानी कबांमा राजनैतिक दल अक्सरानो आबनो केबो सपोर्ट खालिया आबनो केबो यासगै मालिया आबनो केबो साजकलिया तानि बागै इंखां खांखे काइनि मानैयाव स्राय स्राय नुजाखा सिनी बरग्र पुइलां खांखे बुबाग्रानो EDC नि नायकल फां एडमिनिस्ट्रेटिव पावर रनानि इंखांखे बनो चिकन जागलायगो EDC ओ मोसांया EDC नि नायकल फां हिसाबै मोसांया CMC मोसांगो स्टेट गवर्नमेंट नि हनै कबांमा बरग्र बनो ऑब्जेक्शन रखा बाक्साबा आनि मिनिस्टार नि स्लाइ तोलांनाय रहि ऑब्जेक्शन रखा बाक्साबा बुबाग्रानो अपमान खायमानि हनै ऑब्जेक्शन रखा अब हाइख्लायगि पद्रे पद
दिनै केबो अबनो समर्थन खायनाय गैखा अब हायके गोबां मा मथा समर्थन खायमानि जों नुग्लिया गभर्नमेन्ट बो खायलिया ते गभर्नर बो हायनो आबनो कुनो इनिशिएटिभ न हालिया आबनि बागै जों लास्टलि हाई कोर्ट मा थांखा हाई कोर्ट थाङि जों केस फाइल खायखा तांगै एडिसिनि इलेक्शन बयकट खायगै इलेक्शन स्टप खायगै जिके रावनो बाइके रइमान एडिसि सिनि तंथाइनि सिनि सेल्फ जों डिफेन्स खायजोंनानि बागै सेल्फ सिनि आर्मी वेलफेयर खायजोंनानि बागै सिनि हापारं खांके बाइके आरोनिगो विदाउट एडिसि बरकनि कनसार्न विदाउट टिप्रासानि कनसार्न बाइके जिके राव आरो फाइमा फातानि बरक आबो बाइके इंगैमान हाई कोर्ट सिं केस खायमानि परे हाई कोर्ट 3 टाइम्स हियरिंग नि परे 3 टाइम्स हियरिंग नि परेनो हाई कोर्ट ऑर्डर क्लाइका अब इंगै मान्या एडिसि नि आन्दारनि बरक जे संनाय साबुनो बरकनि अजमा संनाय स्टप खायमै एडिसि इलेक्शनबो ते बरकनि मुसुक तैने बरनि नाइकल फांमा अंनाय हनै दाक्ति तेनि रक जरा जे एक्सटेंशन खायमानि इलेक्शन कमिशन स्टेट गवर्नमेंट अमर रायदा साया अबनो दाक्ति स्टप खायगै निरक जे रायदाव ताबक 6 मान नि बिसिङो हाबै दङ आ बिसिङनि बिसिङो निरक दाक्ति पाइगै बरनि मुसुक तैखेनो बरकनि शासन जे सोसाइटी जिल्ला परिषद जे ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल हनै रजाक बरनि मुसुक तैनि आरो चंगमारि ते नाइकल फां मा चंनाय हाय हनै डिक्लेयर खायजाक माबाय तिनि स्टेट गवर्नमेंट ऑर्डर मा खलाइखा इलेक्शन बागै इलेक्शन नि नोटिफिकेशन खलाइखा नोटिफिकेशन खलाइमानि बिसिङो जों काइसे नुफिखा जे आरो 4 एप्रिल ल बरक इलेक्शन नि पोलिंग डेट खलाइखा किंतु आ पोलिंग डेट न जों नायनायखा और एस्टर सानडे खलाइ एस्टर सानडे खांके काइसा क्रिस्टियन नि जत ताखुग्रक बनो लपमानि सुरिमानि खाकसंमानि सालपान्दा खाइमानि ते सुरु क्रिस्टियन सिमिया जत सेकुलर कंट्री गो जत काइसानि काइसा इच अदर काइसानि बरम खाइमानि फेथ खाइमानि न तंथंलाइमानि साल खाटंलाइमानि साल लपलाइमानि साल सुरिलाइमानि साल यूनिटी इन डाइवर्सिटी इंडिया सेकुलर कंट्री गो नेका आबनो तैगैसं लगे न ऑब्जेक्शन रखा ते अल्टीमेटम रखा 24 घंटा नि बिसिंगो अमो खाइजाकना उंथों हनै इंगे तिनी स्टेट गवर्नमेंट अमनो अनाउंस खाइमानि बांगै पाइपलाय हामबाय मारोगो जों अलरेडी टीपीएफ नि साखलाइजाक 24 घंटा नि बिसिंगो अमनो जदि चेंज खायन खांके जों हाई कोर्ट थांनाय हनै जों अलरेडी जों अनाउंस खाइजाक जेरै मेमोरेंडम अबो सबमिट खाइजाक चीफ इलेक्शन कमिशन न अबने बागै पहिला हामबाय मारोगो इलेक्शन कमिशन तिनी और डेट न चेंज खाइमानि बागै सेकुलर स्टेटस सिनी इंडियन सेकुलर कंट्री नि मर्यादा न रक्षा खाइमानि बागै इलेक्शन कमिशन न पाइपलाया हामबाय मारोगो ते पाइपलाया चबानि सिबाइते हामबाय जतन मारोगो जत जे मथारो जे तिनी सुरु तिप्रा हावसिमिया तिनी हक तोर गनांगैनो जे अमनि अपुसो अमनि एगेन्सो जे बरकरक मेमोरेंडम सबमिट खाइनाय जे मथारक बा जे बरकरक अमनि अपुसो कक सनायरक बरंनो जतन चबानि सिबाय याफारो अंखाय जों तिनी रेडी के तंमानि तमंगनो तिनी जराति बरनि एक्शन या खांके जों खना कोर्ट जत रेडी खागि समबार फाइल खलायनाय जत सिनि रेडी रिट पिटिशन रेडी तंमानि फिया बेलाय हामबाय स्टेट इलेक्शन कमिशन इंगे ताबा फाइदि इलेक्शन तैगि सिनि तामु भूमिका टीपीएफ नि इलेक्शन तैगि भूमिका बनि बागैनो जे जागावो एडिसि स्टप खाइ तंफ्रो बुबा ग्रानो जों संनानि बागै आपिल खाइमानो बरक रलिया ते इलेक्शन नि बागै जतनो केबो खरकसा कक्ति साया केबो खरकसा जिकेरावनि बिरुदे कक साया फातारनि बरक और भाइके हा केबो कक्ता दिसा मानाय करै आमने बागैनो सिंगल चैलेंज मा खाइखा सोबा अंखागै सिंगल चैलेंज मा खाइखा कोटो अंखागै इनके आबनि बागै सिनि नाहारमं का हा सिनि के शासन सिनि मा नाय इनके ताबो ओ जागाव सफाइगै जों नुखा बुबाग्रा हातै दफानि बागै सामंखानि हनै ब कांग्रेस या कै फाइखा एनआरसी न कम्प्रोमाइज खाइ फाइखा जेफ्रोनि सिमी बुबाग्रा अंखाइ फाइखा आ सालनि सिमिनो टीपीएफ जत जे सुकमानि दै फानतंमानि दै बुबाग्रा न जों दैबो बसकां तलांनानि बाङै बुबाग्रानि उंक्लक बसकां जों फान रय फाइमानि एंखाय जों तिनि फाइ नुकजाखा जे बुबाग्रा जत पार्टी न रिंखा टीपीएफ न स्पेसिफिक रिंखा भोट बयकट दियाखागै पाताल नों पलिटिकल फील्ड अफ फाइसिदि हातै दफानि बागै नों सिनि शासन हंगं खांके शासन सेग्लायनानि बागै फाइसिदि बुबाग्रा रिंखा आं बुबाग्रा न कग्रखा बुबाग्रा नों तमंनो हासिनि शासन सिनि बागै नों अखाइ फाइखांके दफानि बागै आं न लगेरनाय हनै कग्रमानि तंगो ओ जरागोनो बुबाग्रा बनि टिप्रा मथा एनजीओ न पॉलिटिकल डिक्लेयर खाइखा पॉलिटिकल डिक्लेयर खाइबि मानि उलो याग उलो जों नुखा जे जत पार्टी न थानसांगै सामंखालेने बागै आंचलिक पार्टी रंनो बुबाग्रा रिंखा
जत पॉलिटिकल पार्टी नो आंचलिक पार्टी रीजनल पार्टी जों एडीसी एरिया गो थांगै सिनि सेल्फ डिपेंड खायवै सिनि सेल्फ ताहने आरनियो रूल खायवै जे ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नि मीनिंग जेता मुडी बसाय तो माने आत्मनिबा निर्भर सिनि साक्सा याकुंबाय थांबाय बासानानि जे सामं खायनानि बागै बुबाग्रा जतनो आंचलिक पार्टी नो रिंखा फियाबा 5 तारिखो जखन बुबाग्रा रिंखा 5 तारिखो बुबाग्रा रिंखा जत पॉलिटिकल पार्टी रंनो फियाबा कुना पॉलिटिकल पार्टी कैसे फाने जॉइन खायफेलिया बुबाग्रानि टिप्रा मथाव फालिया बनि परे 17 तारिखो बुबाग्रा जों बुबाग्रा बै सालायमानि परे 17 तारिखो पेलेसो थांगै आं कक सायखा जों तो खरस सुसिए पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन कुना पॉलिटिकल बैकग्राउंड जों फायाखो आबनि बागै पॉलिटिकल नो न हारि दंमानि बरक न फायै पॉलिटिकल पार्टी के थानसा अंगै जबा खायथों जोंबा अंक्लक दङ सि सुबा नाय हनै वान शप मानि आबनि बागैनो जों ब साप्ता कायसा टाइम रफ्रबो जों थांया आबनि बागै खांके जों तो पॉलिटिकल पार्टी या सपोर्ट खायखांके बा बुट सिबि रनानिसि आबनि बागै जों नायसिगै दंमानि किन्तु साप्ता कायसा बुबाग्रा टाइम रमानि बिसिङो कुना आंचलिक पॉलिटिकल पार्टी ती अमा बुबाग्रानि थानिगो मार्च खायमानि गरिखा 17 जखन 17 तारिख जखन बुबाग्रा बैसं रास पेलेस मालायखा पेलेस थाङै कक सालायखा बुबाग्रानो आं कक रोखा आ बुबाग्रा नों बासाय फैखां खांके आं सुसि पॉलिटिकल दंनाय फनो हासिनि सासनसिनि सेक्टरनि बागैसि निनि बुमुति प्रपोजल लगैसि जों गभर्नर डेपुटेशन नगु हाई कोर्ट थांनाय दं खांके जों असबागो अंखानाय हनै 17 जखन जों पेलेस बुबाग्रा बै कक साबलायखा ठीक नेक्स्ट डे 18 तारिख खान आईपीएफटी नि जेने एनसी सार दामेबार जों फाइग होनै जों खानाखा ते 19 तारिख गनो जों नुखा बरकनो आरनिगो एलायंस जोंमानि काहामका बेलायके जों खातंखा बरने एलायंस जोंमानि नगुइ आईपीएफटी एलायंस नुखा ते टिप्रा हा ते टीएसपी बुबाग्रा ने मार्च खायफेमानि नुखा एनसीटी दावनि मेस न मार्च खायफेमानि नुखा ते आईपीएफ आईएनपीटी रो वैबो डिस्कशन खायमानि नुखा जतो पॉलिटिकल पार्टी नो आपने बगै बेलायके हामबाय मारो बरक जतो नो जे टीपीएफ 17 तारिख कग्रबानि परीक्षानो जतो आंचलिक पार्टी नो बुबाग्रा बाय खोथा फायमानि बगै गाबनि बगै बेलायके आं खाखा बखा तंथगो टीपीएफ नि बावर कायसे बेलायकेनो स्पेसिफिक रूल दङ हनै नेगा आबनि परीक्षां नुखा जे आईपीएफटी एलायंस नि बरकनि हालकनो जों नायलाय दंमानि बरकनि सामरनो नायलाय दंमानि जोंखे बरक बाय बाक्सारे फुल पार्टिसिपेंट थाङै दे खायना क्लाइनो नाकिबा बरकनो जों सपोर्ट रहoi बेकिं रहoi दे दुनि रहमानो हनै जों नायलाय दंमानि बरकनि स्टैंड पॉइंट ता मंगनाय हनै किन्तु बरकनि स्टैंड पॉइंट ताबो जरातै जों क्लियर सि नुक्लिया बुबाग्रा के सगा आंचलिक पार्टी जतो थानसां देहनै फियाबा आईपीएफटी थानसां फायखा आईएनपीटी थानसां फायमालिया तमानि बगै बं फामिलि आबो बसं सिहलिया ते तमाना तयिबो आईपीएफटी बायबो थानसां लायखा आबो बसं सिहलिया एनीवे सिहया फाने सिनि दफा थानसा खबा गाहाम नोंखा फियाबा जों साल 2 साल 3 नि उलो ओंखायनो खाना फिखा बरक थानसा आईपीएफटी बायबो दंखो ते आईपीएफटी बाय तिप्रा थानसा ते आईपीएफटी बीजेपी बाय थानसा इनका आरो सिनि गोबां माने बरक लुकुरकनि कन्फ्यूजन फैमा हायनो टीपीएफ बाहायनो स्टाडी खायनानि बा ऑब्जर्व खायनानि बाङै जों जरा नाखा तामनि खांके बुबाग्रा सागो सिनि जों सि बासालायनाय सिनि एडीसी हानोबा सिनि एडीसी एरिया गोबा सिनि जों सरकार गठन खायगे सिनि कक न सिनि खरांग न इंडिया गभर्नमेंट न कक मा खानाय जाथायसि जों थानसा खायगे जों आरो निगो लराय खायनाय गप्लाय इंलायनाय फियाबा जों नको आईपीएफटी फाइमानि यागुलो ताबुक जरातै जों गाहाम के साइमेन्डा खतिनिबो बरक आईपीएफटी नि याकै बीजेपी नि याकै फाइमानि नुगियाखो तिनिबो मन्त्री दंखो तिनिबो बरक आम एलायंस दंखो इनका आरो जागा खांके सिनिबो कायसे सोंमं फाइगो लोकरनि सोंमं फाइमानि हाय बुबाग्रा थानसा हनमानि खांके गभर्नमेंट बाय दे थानसा अंमानि क्लाय नाकबा आंचलिक पार्टी दे थानसा अंमानि क्लाय आबनो जों ते किसी सा क्लियर कमानानि बागै सिनि बुबाग्रानो जों सोंखा आबनि जरा जों बनो जराबो जों सानखा बफ्रो निनि अब थानसानो जों क्लियर नाय आबके जों बीजेपी एलायंस आईपीएफटी एलायंस थानसा हाकेरे जों थांनानै नायदं तमो हाकेरे थांनानै नायखांखांखांके रीजनल पार्टी एलायंस समानि आबो बाहायके गथाखा आबरनो जों तिनि जरातै नायसिङै दंखो ते ऑब्जर्व खाइ दंखो किन्तु तिनि जरातै जों नुयाखो आईपीएफटी नबो बीजेपी नि याकै फैमानि नुसगियाखो मिनिस्टार पद याकै फैमानि नुसगियाखो ते बरनि हालकनबो जों ताम हसनाय बसकांगो बाहायके इलेक्शनाव थांनानै आबरक बरनि साख्लायमों फायाखो आबनि बागैनो टीपीएफ कैसे जगह फाइगै तिनि सिद्धांत मानाखा सिद्धांत नामानि कारण के हाय बुबाग्रा बैसों 2 टाइम्स आसोगानि बाङै टाइम रलायखा बिहाबा बुबाग्रा 8 टाइम्स नबो 2 टाइम्स कैंसिल माख लायखा
तानी बागै कैंसल मा खलाइखा बनो बसं सिलिया IPFT बाय एलायंस मै माने परे 2 टाइम्स बो कैंसल खलाइखा अंका आबनि बागै जों बरंनि ओ सामं पाइले या देखनै बरंनि साबजाक बा सिस्टेम न जों क्लियर होयानि बागैनो जों सिनि जों कायसा स्राय स्राय खलाइगै लुकुरक सिरा मुसुक तमानि आबनो ते बुबाग्रा जों जे आपिल खाइमाने आबनो जों जतो लुकुरकनि बसकांगो सानानि बागै जों कायसा दिनि डिक्लेरेशन मा खाइखा डिक्लेरेशन खाइमाने केमति हाय TPF 7 years running go जों vote boycott खाइफै vote boycott खाइफैगै illegal voters नि against so Supreme Court नि justice नासिङै फियाबा Supreme Court नि justice नि फायाखो फियाबा कोरोना भाइरास पाइखेनो फाइनाय बे कोरोना भाइरास बिसिबाव दे पाइनाय 10 बছर दे पाइनाय पेन्डेमिक बा ना 3 मास दे पाइनाय ना 5 days दे पाइनाय आबो बोसों कोइ केबो साइमाया फियाबा लकडाउन खुलकेनो Supreme Court order खलाइसिनाय आरो न बासागै जों वान सखा सुप्रीम कोर्ट ऑर्डर खाइमानि ओलो स्टेट गवर्नमेंट न आबनि इम्प्लीमेंट खाइदिहि होनाय आफ्रो साबो इम्प्लीमेंट नि दायित्वगो सरकारा आसगै साब साबो तांनाय आबनि बागैनो जों बुबाग्रा जेतु NRC जों बाक्सा खलाइ सामं खाइगो बुबाग्रानो जों रहरनाय जेतु हारि बाग्रा बननो जों CM संनाय बननो जों नाइकल फांसंगै स्टेट गवर्नमेंट जों याग्रमाया खफानो एडिसि गवर्नमेंट फानो जों सिनि बुबाग्रानो रहलाइग्रा गै सें नाइग्रा सिनाय तुरुक तुरुक स्टेट गवर्नमेंट बो बुबाग्रानो जों रहरनानि बागै आबनि बागैनो जों डिसिजन मानाखा जों तिनि डिसिजन मानाखा तिनि जरातै थानसा मतानि डिसिजन क्लियर फायाखो बरखे IPFT BJP ते थानसा टिप्रा के बासना नाय नायके बुबाग्रा IPFT के बासना नाय बाहायके बासना नाय आबनि क्लेरिफिकेशन मायनि बागै बुबाग्रानो जों कक्रमायाखो आबनि बागै बुबाग्रानो जों तिरि बुजारा रय तंग बुबाग्रा निरनि अम स्टैंड पॉइंट जोंनो क्लियर खाइग्रा दि निरखे बाहायके थांनायबानि नाय तमनो आंचलिक पार्टी जतो एकक के बासा खांखांखे TPF 24 घंटानि बिसिंगनो जों जॉइन खाइनाय तामनिके हासिनि सासनसिनि जतो आंचलिक पार्टी एक नांके TPF सि जतोनि सलाइ बस कांगो खलाइगे बासा गै सुबानाय नंबर 1 नंबर 2 जदि आंचलिक पार्टी एक नि खलाइगे नेशनल पार्टी बाय एलायंस खलाइगे बनिबो खलाइगे बनि याग्रो ते कैसे बनो याग्रो खलाइगे आरो तरंग राराइखे थांखांखांखांगे जों वान सनेमो नेशनल पॉलिसी नि कैसा कन्स्पिरेसी हनै आबनि बागैनो जों अ कन्स्पिरेसी गो TPF को खुनु याप्रि रगलाक जदि न नेशनल पॉलिसी सिनि यूनिटी न सबाइनानि बागै फाइगै तिनि बुबाग्रा जतो यूनिटी रिंग प्रो आरो निगो BJP नि एलायंस तिनि मिनिस्टर फाइगै एलायंस फाइमाने आबके गवर्नमेंट नि पॉलिसी रे नायकेबा तांगो आब्रो जों सिनानि बागैनो जों तिनि जरातै आ थानसा मतागो थांगै मान्या ख आबनि बागै जेफ्रो IPFT डिक्लेयर खाइखा जों BJP नि याकारि फाइखा ते BJP नि जों याकारसोगो आरो फाइखा हनै बरंनि खलासा डिक्लेयरिंग याsak जरातै जों थानसा मतागो गदाल माइलिया आबनि बागैनो जों कायसा डिसिजन माना हाखा इलेक्शन डिक्लेयर खाइथांखा आरो नि बिसिंगो बरनि कोनो क्लियर पिक्चर फायको लोकरोनि बिसिंगो हाइफानो जरा तो केबनि बागै नाइसिङै तंयाबा इलेक्शन डिक्लेयर खाइरखा नॉमिनेशन डेट 4 तारिख नि सिमी यांके दिनि IPFT सिनि टिफ्रामो था बा INPT जे सिनि रिजनल पॉलिटिकल पार्टी तंनाय तिनि बा कायसा जगह ओ स्टैंड पॉइंट क्लियर खाइमियाखो लोकरोंनो जों बासा सिनाय हाके बासा सिनाय हनि मंसाफानो क्लियरफिकेशन लाइमायाखो तमा बंगलाय तंखा बरनि बिसिङाबो बसं सिहलिया फिया लोको जों सगै बसं साजाग्लिया आबनि बागैनो जरा फाइ तंखा TPF हात ए दफानि बागै सबा खाइनाय जेफ्रो जतनो रिंखा जरागो बुइनो माया खा केबनो माया हाइफनो जरानि बिसिङो TPF सबा खाइबो केबनो माया के सिंगल सबा खाइबो दिनै बसं हाई कोर्ट के बुथांया नासिगि तमनि पॉलिटिकल पार्टी रक्से अबनोबा चैलेंज खाइनानि नाम हनै किन्तु के बुथायन बागै सिंगल चैलेंज मा खाइखा हाई कोर्ट ऑर्डर खाइगि दिनै सक्सेस संखा अबति हाई क्लाइने ताबो बुबा चिनि मेन इन मोटो बुबाग्रानो जों एडिसिगो पहिला CM सनानाय सेकेन्ड टिप्रा स्टेट एसेम्बली नि CM सनानाय आबनो सिनि नाहारमु आबनि बागै तिनि बुबाग्रानो CM सारनानि बागै साबनि तामो परिकल्पना केबनि न जों नुक्लिया TPF डाइरेक्ट न सागो बुबाग्रानो एडिसिनि नकफां मास नाम ग्रानाय केबा केबनो अकक सामानि खनाया तै बरंनि क्लियर कट पब्लिक नि बसकांगो फाया तै जों खनानानि बागै जरा नामानि परेबो जों खनायाखो आबनि बागै इलेक्शन कमिशन यांके डिक्लेयर खाइ तंखा सबानि डेट अथच सबानि ताबो केबो रेडी करि आंचलिक पार्टीनि तै केबो गाहाम खलाइगे आसक लागि साबजाक बतांग साकलाइ जक माख्रिखो आबनि बागै TPF जेफ्रो जब दफानो रिंखा जतो पार्टी न रिंखा मथानो रिंखा लगे माया अंखा बा लगे ग्रिंखा आफ्रो TPF सिंगल चैलेंज खाइफै आबनि बागै TPF नि थानिगो जरा करै
TPF coba khainai motha hate dofani bagai TPF ni thani jora kare sabu walai tongkha sabu kaglai tongkha sabu bokha tunai tongkha abono nahari TPF coba no ungklogo tlanya যেহেতু TPF চ্যালেঞ্জ খাইকা হাইকোর্ট অর্ডার রখা হাইকোর্ট অর্ডার রমান লগে লগে নে TPF ni যত রেডিমেড দङ तानिखे बुबाग्रानो जों बोसकांख्लांनायनि बागै जे नांमानि तै जों TPF চ্যালেঞ্ज खायनाय आबनि बागैनो जों दिनै डिक्लेयार खायखा बोसकांनि एडिसि सं मारिगो बुबाग्रानो सीएम स्नानानि बागै TPF बुट बयकट खाय फैमानि ताबो फाइनाल हियारिं फाइनाय 5 बोसोरनि आन्दारिया तिसा मासनि परैनो NRC declaring नाय आबनि बागै NRC declaring खांखे अर साबु सामं तांनाय सकां थांसगै कलम तैरगै बुबाग्राना आसरक सक तंनाय जेफ्रा सुप्रीम कोर्ट ऑर्डर खायखा आप्रो कलमनि एक्शन नानानि बागै बुबाग्राना रहना बागै TPF ताक्लाय बुबाग्रानि बागै बोट पार्टिसिपेंट खायनाय अबनो TPF नि डिक्लेरेशन तिनि आबनि बागै जत हानि लुकुरकनो तिनि जों हासिनि शासन सिनि हनाय शासन सेक्टरनि बागै TPF एडिसि इलेक्शनो बोट पार्टिसिपेंट खायनाय नंबर 1 गेताबा को जगाव क्लियर सानन मुसुगो बाहाय के पार्टिसिपेंट खायनाय लोकनि रंनि सुमुं फायु बखावो आबना आं ते क्लियरफिकेशन नाय जों बुबाग्रा रिंखा जत थानसा खलायगै रिजनल पार्टी जों आरो निगो हा साकनि बायथां सालक लायनाय आबनो जों खाबाय खबाय खलायगै बुबाग्रानो जों से अबनि बागै सबा खायनायबा बुबाग्राबा आगो फायकेबा आबनो बुबाग्रानो जों 100% एनी टाइम बुबाग्रानो जों आबनि सामुंगो सपोर्ट बटे लगे बाक्सा सबागो ओखानाय फियाबा तिनि जों सिंगल कन्टेस्ट खायनायनि बागै डिसिजन कायसा नाजाखा आबनो जों डिक्लेरेशन खायनायनि बागै मा फायखा तामनि बागै माने जों नखा सिनि रिजनल पार्टी रं जिफ्रो नेशनल पार्टी बाय एलायंस दङ जों गोबां मा जरागो नखा अबसिनि फर्स्ट एक्सपीरियंस जों फर्स्ट एक्सपीरियंस नखा प्रीवियस एक्सपीरियंस जेफ्रो INPT कांग्रेस एलायंस दङ बर एडिसि इलेक्शन फायके बाहायके बर साफार माखाय आबनो जों नखा ता INPT IPFT बो बाहायके साफार मा IPFT BJP बाहायके साफार खायमा दं बनो जों नखा ते टिप्रा मथा बुआग्रा थानसारि बैमानि परे दिनै इलेक्शन डेट डिक्लेयार खायतोंखा ताबो फानो बरक आजागो तमाबो कुबुलायतोंखा बाहायकेबो कसालायतोंखा आबो बरक साफार मा खायतोंमानि जों नखा बुबाग्रानि मियानि मीटिंनि बिसिंथि जों नखा ते खनाखा आबनि बागै जों कायसा डिसिजन माना हाखा बुबाग्रानि मक्तै मियाफोर नगय जों तेबो सिनि सबानो क्राक ते स्पीड तलांनि बागै सिनि साबजाक बटांनो तेबो स्पीड जों ओखाय मा फायखा तानि खांखै बुबाग्रानि मक्तैनो केबो होबाया फानो बुबाग्रानि मक्तैनो केबो मनैनो माया फानो TPF आ मक्तैनो हुनाय बुबाग्रानि इमां बुबाग्रानि हा सिनि शासन सिनि हमनो TPF तो बय फायनाय तिनि बुबाग्रानि मक्तैनो खमलंगो खमहाय कियग्रगै मटम रगै बनि मक्कलम मनैमा बुबाग्रानि मनैमा TPF तबनाय साबु मथा तबनाय तिप्रा मथा तबनाय दे जोंसिया IPFT तबनाय दे जोंसिया INPT तबनाय दे जोंसिया किन्तु TPF बुबाग्रानि मनैमा मक्कल जों खमलंगो बनि मनैमा खमलंग जों तबनानि बागै तिनि 28 ता सीट डिक्लेयर खाय दङ 28 ता सीट डिक्लेयर सिंगल कन्टेस्ट खायनानि बागै जों डिक्लेरेशन दङ विथ मैनिफेस्टो जों मैनिफेस्टो सह खलायगै जों तिनि 28 ता सीट 28 कन्स्टिट्युएन्सी all constituency नो TPF nomination रनाय कैंडिडेट जत रेडी बुबाग्रानो जों CM सारनानि बागै TPF केबो थानसा मथारो अंखाय फैमालिया तमाबो कसागै तंखाबो जों सिलिया जरा रजागै तंखा 4 तारिखनि सिमि नमिनेशन डेट तिनि जरातै बरनि कायसा डिक्लेयार फालिया तमागो बा बर कक बांलाय तंखा जों सिलिया जरा अमति हायगो जों जिनि सभा तामो जों माइसिंया जिनि सभा और नेशनल पॉलिटिक्स नेशनल पॉलिसी बांग्लादेशी रकनि या गोबां मा जोंनो थानसांगन न केबेगो थानसा सबायगो अब हायके सिनि बरक रकनि सामुं बोसकां थांवानि न अंक्लक तलांगै जे केबें फाइमानि आत केबें मुंनो जों मथाकनानि बागैनो जों तिनि अब सिंगल चैलेंज खायनानि बागै जों तिनि डिसिजन नाका ते डिक्लेरेशन मा खायखा निरक समं फाइनाय TPF तामु बुट बासेले तिनिले बुबाग्रानो CM सारनि बागैले साइसुंले बासना नायखा निरक प्रश्न खायनै नखरंनि प्रश्न यस प्रश्न खायदि तिनि जरातै के बुबाग्रानो CM सारनानि बागै जों बुट बाससिने हि अंखाय फाइमायाखो ना थानसा मथा ना कि कुना आलादा पार्टी आबनि बागैनो जों चिनी कैसा अल्टरनेटिव ऑप्शन मा तबखा बुबाग्रानो CM सारनानि बागै TPF आगे बुसबा खायगो पॉलिटिकली बुसबा खायनै
legally bus soba khainai judiciary bus soba khainai जों tini soba go जों political field bus challenge khainai mangma kha tamni bangi hamale nomination date jara जों naising nei kha ke bongkai phaimalia kaisa declaration khaimalia otoso nomination declare ngi thangkha abni bagai bubagrano जों खाबाय खोबाय के बरम रगो बने जों प्रोटेक्शन रनाय बनि ऑडी कार्ड तो फाइने बनि बिसिंते ति प्रासा जों ऑडी कार्ड जट एस्टाब्लिश खाइनाय आबनि बागै जेफ्रो बुबाग्रा बरनि थानसा मथानि क्लियरिफिकेशन दरमेखा आंचलिक पार्टी दत थानसांखा आप्रो जों जे जों तिनि डिक्लेरेशन खाइमानि आबनो तैगि जों बरबाय आसबै कक्सानाय जों थानसांया ओंनाय तिनिनो सार मेबार मन्त्रि याकाय फैके तिनिनो मेबार एनसी सार मन्त्रि याकाय फैके तिनिनो आईपीएफटी एलायंस याकाय फैके बुबाग्रा बाय थानसां हाहि हनके 24 घन्टानि बिसिङो टीपीएफ बरगनो जॉइन खाइनाय फियाबा तिनि जराति बरगनि जों क्लियर कन्सेप्ट बा क्लियर कट बरगनि थानियो जों मान्याखो किन्तु सिनि सबागो जों बाय जों सबाया फाटानि बरक बायसि सिनि सबा फाटानि बरक रक बसकांनि सबागो बातायना बागै जतो रेडिंग तखा फियाबा सिनि रिजनल पार्टी रक बाहायबो तमा बंग तखा बरकनि बबतैबो बिपटं तखा तिनि जराति अंखायसि फेमिलिया बेटल फील्ड आबनि बागै टीपीएफ तमंनो केबो चैलेंज खायनानि बुबाग्रानो सीएम सारनानि चैलेंज खायनानि बागै केबो जदि केबेंगै तंलायगै अंखालाय फेमियाखो गसालाय तंखो थानसानि क्लियरिफिकेशन फायाखो अंखांकै टीपीएफ आजागाव बैकअप खायनाय टीपीएफ आजागा फिलअप खायनाय आबनि बागै टीपीएफ तिनि सिंगल कन्टेस्ट खायनाय हनै साख्लाय आबनि बागै सिनि मैनिफेस्टो सोशली बाहाय जों बसकांनि सालो एडीसी गठन खायगि बुबाग्रानि बिसिंतै एडीसी गठन खायगि बुबाग्रानि बिसिंतै सोशली जों ताम रिफॉर्म खायनाय ताम सोशली डेवलपमेंट खायनाय ताम सोशली सिक्युरिटी रनाय आबरनि बेबाक ते इकोनॉमिकली पॉलिटिकली जतनो जों खबै सिनि मैनिफेस्टो बेबाक तबो बायखा आबनि बागै अबनो जत लुकुरगनि नुकनाय जों सोशल मीडिया नि बिसिं रनाय मीडिया नि बिसिं रनाय with manifesto जों 28 नि कैंडिडेट डिक्लेयर खायु जों ओ डिक्लेरेशन न 9 तारिख 8 तारिख नि सिमी नॉमिनेशन चेंगनाय 8 तारिख नि सिमी नॉमिनेशन चेंगजांनाय फर्स्ट फेज चेंगजांनाय जों 8 तारिख नि सिमी 10 ता कन्स्टिट्युएंसी को जों फर्स्ट फेज नॉमिनेशन सबमिट खायनाय 9 तारिख को 10 तारिख को ते सेकंड फेज जों नॉमिनेशन सबमिट खायनाय 11 तारिख को थर्ड टाइम नॉमिनेशन सबमिट खायनाय हाइक लागिस 3 days नि अंदर 28 सीट न जों फुल नॉमिनेशन सबमिट खायनाय नॉमिनेशन सबमिट खायनायनि बिसिङाबो बुबाग्रानो जों नासिं तंखो बुबाग्रानो नासिं तंगो बुबाग्रानि थानसा जेफ्रु क्लियर रंगो सय आंचलिक पार्टी थानसागो आफ्रो टीपीएफ आरबो थानसा अंगै नाय आबनि बागै नॉमिनेशन रजाक फानो गोबांमा बरक बनानाय नॉमिनेशन रजाक बते किफिल फेमेया हाया टीपीएफ या फनिसिमी सैक्रिफाइस खाइ दङो नॉमिनेशन खाइबो जों सैक्रिफाइस खायनाय बुबाग्रानि बागै तमं बुबाग्रानो ठीक बनो सीएम सारनानि बागै जत आंचलिक पार्टी थानसाके फाइके बुबाग आ जागाव टीपीएफसी बसकां गते बुबासानाय आबनि बागै तिनि आं मैनिफेस्टो न जतनि थानिगो टीपीएफ ताङै बुटनि इलेक्शन मा फाइखा तामो टीपीएफ खायनाय फाइके सोशली जों तमा खायनाय पॉलिटिकली जों तमा खायनाय ते इकोनॉमिकली जों बाहायके जों सामुं तांनाय तेसिनि आदर्श मूवमेंट डिटेक्ट डिलीट डिपोर्ट ऑल इलीगल इमाइग्रेंट एनआरसी सुप्रीम कोर्ट नि केस न जों तेसा बाहायके राग्रगय तेबो गाहाम खेतलां मानाय ते ओ हाव डिटेक्ट डिलीट खायनायनि बागै जों गभर्नमेन्टआव थाङै तामो बोसोर खायमान काउन्सिलाव थाङै बोसोर जरातै खायमान आबनि आन्दारो तेबो सिनि आ इशु न आ मोटु न तेबो कप्लाय खायनाय ते अबनो नहार मंग नहारैनो सिनो पुरा फुल स्टॉप खायनायनि बागै जेसक मानसा जों सिनि फाननो तेबो राग्रनानि बागै सिनि नहार मंगनो कप्लाय खायनायनि आइडियोलॉजी कप्लाय खायनायनि बागै जों बुबाग्रानो बसकांगो संगै बुबाग्रानो बसकांगो आसग्रगैनो जों एडीसीनो रूल खायनाय आबनो सिनि नहार मंग आबनि बागै with बुबाग्रा कनसान बुबाग्रानि कनसाननो बुबाग्रानो जों एडीसी दखल खायरो नाय सिनि मतो बुबाग्रा सिनि हाबाग्रा ताबो गथां जों बायबाक्सा जोंबो गथां तंखो सिनि हा सिनि सासन जों खायनाय इंगा फारि ताबो जों कैंडिडेट टीपीएफ 28 कैंडिडेट नि जों बोमुं किसा खनालायनाय बो सीटो सिनि कैंडिडेट रेडी इंजाखा 9 तारिख नि सिमी जतो नॉमिनेशन सबमिट खायनाय टीपीएफ इंडिपेंडेंस चैलेंज खायनाय सिंगल तमं थानसा मथा बुबाग्रा आंचलिक पार्टी न थानसा खलायगै सय आंचलिक नि क्लीन रीजनल पार्टी
unit khai declare khai hang khang ke जों bubagra no sacrifice khayani ready dongnai ningka abni bagai phadi जों ta khananai se phadi जों khananai candidate ni bumung constituency wise जों no go bisi brom brom no TTIDC ni andar sudana tinta seat no non-indigenous people outsider borok rok dokol khai tumani kono party abna challenge khaya IPF BJP सरकार प्रभु जों नुगो फातानि बरो कांग्रेस टीजे सरकार प्रभु जों नुगो फातानि बरो गणमुक्ति परिषद कन्टिन्यू हमेशा फातानि बरो अब हाइख्लाइगि जों नुगो पियाबा TPF हासिनि शासन चिनि होनाय काइसा सिटो बया काया हासें कलसा बया काया सारा त्रिपुरा सिसिनि टिप्राहि होनायबा जों constituency seat अब काइसा फानो जों या काया केबुनो 28 full fail टिप्रासा indigenous नि candidate to boy जों फाइका मने बागै जों constituency wise जों खोनानाय दामसरा जम्पुई आरनि candidate खासिनि भूपेन्द्र रियां मेल ते बनि प्रोफेशन बा क्वालिफिकेशन खांके BA एज खांके 35 मास मारा धर्मेन्द्र रियां ब हायर सेकेंडरी एज खांके 36 दाउसदा कांचनपुर Mr. Hanaram Riang boni qualification for BA age sangke 40 Karan Sora candidate Bires Deborma urfe Bilo Deborma boni qualification BCom age sangke 28 plus Samano Brendra Kishur Tripura higher secondary age sangkangke 50 above Mono Soilengta Nikhil Deborma madhyamik qualification te boni age sangkangke 38 Damsora Kochusora Kantilal Deborma TPF ni Secretary General boni qualification 12 te boni age sangkangke 35 Ganganagar Gandasara Nokul Joiriang boni qualification madhyamik te boni age 45 Halahali Asrambari Samir Deborma boni qualification higher secondary age sangke 40 Kulai Sampahawar Binod Bihari Deborma ex army Maharani Teliamura Komles Deborma qualification BA Bachelor of Arts age sangke 37 Ramchandra Ghat Rukesh Deborma higher secondary age sangke 36 Simnata Makari Pintu Deborma BA qualification age sangke 37 Burjang Nagar Wakinagar candidate Amitabh Deborma TPF Vice President qualification madhyamik age 40 Jirania Ranjit Deborma Mr. Ranjit Deborma higher secondary age sangke 41 Mandai Pulinpur Krishna Jamatia BCom age sangke 34 Pekwarjala Janmejai Nagar Molendra Deborma qualification higher secondary age 42 Takarjola Jampuijola Sunanto Jamatia qualification higher secondary first age 48 Amtoli Gulagati Biswajit Deborma higher secondary pass age 34 Killa Bagma Mr. Horendra Jamatia teacher 46 age Selagang Mirza Mrs. Kalaiti Jamatia female 12 class 12
age 45 Ompinagar Pavitra Bala Jamatia qualification Mrs. Pavitra Bala Jamatia qualification master degree age 37 Raima Beli Hebal Jamatia Mr. Hebal Jamatia Raima Beli BA 27 Notun Bazar Malbasa 25 constituency number Miss Sandi Ringriang master degree 28 Birchandra Nagar Adam Rairiang BA 32 Purbo Mohoripur Jaduranjan Tripura Madhyamik 45 Purbo Mohoripur Partha Kumar Tripura BA 25 Silasori Monobongkol last constituency number Jaduranjan Tripura Madhyamik 45 Abang kasini 28 constituency ni candidate ro abas nang seinai 9 tarik ni sini nomination dakhil ngai thangnai seng tabakbo sini dofano sini hani bagai soba khane ni bagai jora belai ke sini bagai kesep jora ni bisingo na seng joto samma khainai abni bagai seng bubagrano baskango CM to banani bagai joto na saitok lainai te ang kha khaige bubagrani thansa bahaine dakti ne borok clear cut ngai je lukuni baskango seng clean regional party thansa de nakiba aro tamu abno seng shimani pore seng bubagra baya sogoi joto sini samung batangno seng tewaisa sapinai nasingi tongo bubagrani thansa motha clean and clear picture of finally bagi amni bagai seng lokorongni thanigo o manifesto tei seng tini declaration khaiga jotono hate dofano hamjaklai ro bubagrano hamjaklai ro bubagrani muktuino nuguni ro khairyoknai ro TPF samai tango bubagrani muktuino seng khomhai kiogrogui khomoleng motom saro nai abase sini samai amni bagai sabo tamungui tong borak kasagui tong borak kebengai tong abno na harnani TPF ni jora kri TPF je profono jorani bisingo samung tango jorani bisingo nang okhar phaimake TPF nang bai baksa samung tangnani bagai ready nai kintu jorani bisingo nang okhar family ang khangke single soba khai phegu single contest khai applying nai ang kha khaige hate dofani bagai soba khainai no hate dofani bagai soba khainai no bubagrano CM sarona ni bagai bubagrano ozma songoi soba khainai ni bagai TPF soba go okhar thanigo jotono hani borok rok teibu krak te apply soba khale thanigo nirok jotono baksangnai te bubagrani naharmung daktine joto thansago clear cut rogoi sini sobano teibu buskang tlangnai ok wansokbang te obahai hope khaine tinini press minno jotoni sakago tisagiro hambai madam kasako TPF to bubagrano edisi CM ni saka engke ki TPF ko diploma thobai join khainai abano ang thasingon saka tewaisa ang clear khapisnai tipramo tha join khajak tabok alliance singja sabai IPFT sabai alliance BJP okay BJP ki regional party de national party engke bubagra tama hisa jo to regional party thansangai sing sini has seklainai kintu tabak buboro regional party IPFT alliance tongo national party bai tini bo phayakho abni bagai tini phano phaike sing boni thansago tini ne join khainai abni bagai sing nasingai tongo borok omo dakti surai ungthung bubagra ringo clean regional alliance hambai nyan prosan thangpai biharon